गोजोन फुंबिलि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो सुंद' मेसेज आं होनो नागिरदों। जोंहा दा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि जा कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो दङ, बेखौ बेसेयावनो दोनथ'नायखौ आङो लुबैदों। मान सनमाननि खोथा दङ आरो मानसि जानायखाय गोरोन्थिया माब्लाबा जायो आरो बिनिखायनो गोबां क्रिटिसाइस खालामबाय, गोबां बुंबाय, आंबो बुंबाय, सोरबाबो बुंबाय, गासैबो गोरोन्थिखौ आसि दिन्थिबाय। दा जोंहा निमाहा होनांगौनि बाखिल' दं। बेनिखाय बर' रायजो राजाया दिपेन बर' सार बिथाङा आफादाव थानानै, दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि जानानै जा गोरोन्थिखौ बिथाङा मावदोंमोन, बिथाङाबो भुल सिखार खालामनाया गोनां आरो बिथांखौबो निमाहा होनाया दिनै बर' रायजो राजानि खामानि। बिथाङा मावाखै नङा, हारिनि थाखायनो मावदों, जोङो नुबोदों। खिन्थु माब्लाबा गोरोन्थिया जायो, जेब्ला राजखान्थिजों खाथि सोमोन्दो जायो, राजखान्थिनि चक्रबिउआव गोग्लैयो, राजखान्थिनि बेबायदि मोनसे जेंनायाव गोग्लैयो, अब्ला बेबायदि मानसिया मालाबा गोरोन्थि जायो। जायबायदि दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावनि मासिखौ, गावनि गोहोखौ बासायनो थाखाय सोरखौबा पुलिसजों हमजाहैयो, सोरखौबा जोबथेसालियाव जोबनानै दिनै दोनो, आनखि सोरखौबा बुथारनानैब्लाबो राजखान्थिखौ दिनै आंगो होननानै साननानै लायो आरो गावनि गोहोखौ बासायनो नागिरो। थिग बेबायदिनो जोङो एगजामपोलखौ नुखाबाय, मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ सोरबाया दिनै जोबथेनानै ओइ राज उलाफादाव जिरायगासिनो दङ। सोरबाया दिनै आरोबाव फिन हाग्रामा महिलारिखौ जोबथे होजानानै, जोबथेसालियाव जोबथे होजानानै मानिबा दायाव फाव फान्दायनानै जोबथे होनो थाखाय सोरबाया फाव फान्दायदोंमोन। मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ सोरबाया थोनदोंमोन। नाथाय दिनै गोरोन्थिया बिथांनिनो नङा होननानै आं दिनै सानो। निस्सय सोरबा थोनग्रा बुंग्रा बिदि मानसि दङ होननानै आं सानो। नाथाय दिनै बे गोरोन्थिनि थाखाय मानगोनां दिपेन बर' सारखौ निमाहा होनायखौ आं दिनै लुबैदों। मान सनमाननि खोथा दङ। नाथाय दिनै उन्दै जानाया मोजां। आङो सातथासो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों, आनसलिकफोरजों आं रायज्लायहरदों। बिथांमोनाबो दुखु फोरमायदों, बुंजानांगौ बायदि जाबाय, गोरोन्थियाथ' जाबाय, दिनै जोङो बेखौ सुद्रायलायनाया मोजां होनना बिथांमोनाबो बुंदों। दुखु मोनदों, बेबायदि बोरै जानो हागौ होननानै। दा बिनिखायनो आङो गोबां ओइ माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजोंबो रायज्लायदों, जेन बेबायदि मोनसे गाज्रि इन्टेनसन, गाज्रि गोसोआ जोंनि जिउआव जेन थाया, बेखौ जों खावलायगोन। सोरनिबा आसि दिन्थिनायजों, सोरनिबा दमजों जोंनि माब्लाबाबो सान्थिखौ जों लाबोनो हाया। दा सोरबाया जुदि राजखान्थिखौ लानानै, गावनि पावारखौ लानानै बिब्दि सोरखौबा जेलाव जोबथेसालियाव हरनो नागिरनाय, सोरखौबा दाय फाव फान्दायनानै सोरखौबा हमजाहोनो नागिरनाय, बेफोर गोहोखौ दमजों रावबो दिनै फोजोबनो हाया। नैबे आसि थाइसेयानो दिनै बेबायदि गोहोखौ जों फोजोबनो हायो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव राजनि थाखाय बुंगोन, राजनि थाखाय सोंखारिलायगोन, बे जागोन। नाथाय दिनै सोरनिबा जिउआ, सोरनिबा जिउआ जेन नस्थ' जायै बायदि बेफोरखौ जेन जों खालामनो नाङा, जों बेखौ खावलायदों। दा आं जोबनायाव बुङो, मानगोनां दिपेन बर' बिथांखौ आंनिफ्राय आङो निमाहा होदों, जेन बिदि फिन आरोबाव गाज्रिसिन अबस्थाया जोंनि जिउआव जाया। आं बेखौनो बुंबाय थादों, गोरबोआ मैखुना आरो नैबे साननाया गोथार जानांगोन, अब्लासो नोंथांमोननि साननाय नोजोर सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन। नङाब्ला बिनिख्रुइ गाज्रिसिन अबस्था जागोन, रावखौबो कन्ट्रल खालामनो हायै जागोन। बेबायदि समा जोंनि सिगाङाव सफैनोबो हागौ। बिनिखायनो बेसेयावनो दोनथ'दो क्रिटिसाइसखौ। मानगोनां दिपेन बर' बिथांखौ निमाहा होदो। मानगोनां जाया बुंजादों, जाया दिनै बेबायदि बाथ्राजों फाव फान्दाय जानो नागिरदों, बिथाङा दिनै सिरियैनो दङ, बेफोरखौ जेबो केयार खालामाखै। बेबायदिनो जोंबो थानायखौ आं लुबैयो। Thank you.